हाय लोगोफोर, ओंखाम जानायनि भिडिअ लाबोलायबाय। जोबजासे नायलांदो दे जुनाफोर दे। ओंख्रिया नै थारुन अमा, बोथोर गैयाबाबो बायनानै लाबोबाय। बानलु लाबाय। ओमफ्राय नैबे फिसाजो जानाय अमा बेदर। होमबा आं जानोसै। हाथाय सानानै दासो जाबाय आं। सोरबाफोर मुलि रोङोबा खोन्थाहर। जि गोथाव जानोसै आं। टमेट'बो एवदोंमोन आं, हाथाय जानो हाला आंना। हाथाय जानो सानानै मुलिसो जाफैनांगौ आं। सोरबाफोर मुलि रोङोबा खोन्थाहर। गोथाव जाथारदों। थारैनो लाबाय आं। बोराय जानानै थांबाय, फिसाजो जाखांबाय। दासो हाथाय सानानै गाबनांलायबाय आं दसे। नोंबो गोजान नुवाखै जुनाफोर। ओंख्रि दैदेरबाय गिलासआ। माजों हामबावगोन आंनि हाथाया। अमा बेदरजों थारुनजों जाबा थारुन गथाखौ दोनथारो आङो। बिराद गोथाव मोनो जानो।
Bắp đấy. Bắp. Xoay. Liệt hết rồi. Liệt hết rồi. Hả? Nếu con gà 잡아야 주나 봐요. nếu con này chán đấy. Cắt các đoàn sang phần trên. Thế mà mình khổ phải dán đi. Đây. Đó là Pan ko 잡아. 근데 고잖아 안 해서 나가. 우리 알로 와. 화장실. 빠이빠이. 야, không bạn. 화장실.